खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। आसाम सरकारा BTR गोरोबथानि हेंथा थांखि लादों। बे दाननि उनाव रायजोनि सोरखारि नङै फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनाय जानाय नंला होननानै थांनाय 17 जुलाइआव आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाना जि थांखि लादों बेखौ गोख्रों रावजों सोंखारिदों खौसेथि बर' सुबुं आफादा। लोगोसे आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाना फरायसालिफोरखौ सोरखारि खालामला होननानै जि थांखि लादों बेनि सायाव फिन सानफिननो थाखाय खावलायदों खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारिया। मानोना आसाम सोरखारनि बे थांखिजों BTR गोरोबथानि हेंथा थांनाय जागोन, जेराव BTR गोरोबथानि 6.3 दफायाव बर' बिजों फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनायनि खोथा दं होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिदों UBPOनि दैदेनगिरि बिथांमोनहा। बेनि अनगायैबो BTR गोरोबथानि मावफुंजायै माखासे दफाफोरखौ मावफुंनो थाखायबो BTRनि सागानगिरि आफाद हिसाबै UBPOआ सोरखारखौ नारसिनगासिनो दं होननानैबो फोरमायथिबावो। बेनि अनगायैबो BTRनि बायजोआव 22 जिल्लायाव 5,36,000 बर' भटार्सफोर दं, जाय बिसायख'थिनि 25 मासेयाव डिसाइडिं फेक्टर। नाथाय BKWSनि गेजेरजों बेफोर जिल्लाफोराव बर'फोरनि थाखाय जेरैबायदि खामानि जानांगौमोन बेबायदि जायाखै। BTR गोरोबथानि गेजेरजों कार्बि आंलंनि जेंनायाबो सुस्रांजायाखै। बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लायाबो दासिमबो BTRआवबो सोजायाखै आरो BKWSआवबो सोजायाखै, जायनि थाखाय बिश्वनाथ आरो सनितपुराव जौगानायनि बिथिङाव थालांनो गोनां जादों। बेराफारसेथिं बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लाया BKWSआव ना BTRआव हाबगोन बेबो दासिमबो रोखा जायाखै आरो बेनि सायाव थाबैनो रोखा खालामनानै होनो थाखाय आसाम सोरखारखौ खावलायहरदों UBPOनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारिया। थांनाय 20 जुलाइ 2022 खालारखालि BTCआव 78 भेटेनारि फिल्ड एसिस्टेन्ट पस्टआव थिसननो थाखाय BTCनि भेटेनारि डिपार्टमेन्टआ एडभार्टाइज फोसावदोंमोन, जेराव आसाम सोरखारनि थाखानाय नियम आरो रिजार्भेसन पलिसिनि गेजेरजों थिसननाय जागोन होननानै मख'नाय दं। बेखौ लानानै सांग्रांथि होफैदों थिकादार आफादनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया। बिथाङा फोरमायथिदों दि जोंनि BTCनि 6 शेड्युलाव साख्रिनि थाखाय जोंनि थाखाय 80% रिजार्भेसन थायोमोन, नाथाय बे खेबाव आसाम सोरखारनि थाखानाय नियम आरो रिजार्भेसन पलिसि, जेराव जोंनि थाखाय 10% रिजार्भेसन दं, बे पलिसिनि गेजेरजों BTCनि भेटेनारि डिपार्टमेन्टआव थिसनथाइ होनो नागिरदों, जायखौ लानानै सांग्रांथि जानाया गोनांथि दं होननानै बुंथिदों बिथाङा। मानोना जोंनि BTCनि 6 शेड्युलनि बायदिब्ला जोंनि थाखाय 80% रिजार्भेसन थायोमोन, जायनि गेजेरजों 78 पस्टनि मादाव 62 जोंनि सुबुंफोरा साख्रिखौ मोननो हागौमोन। नाथाय आसाम सोरखारनि थाखानाय नियम आरो रिजार्भेसन पलिसि, जेराव 10%ल' आरो बेनि गेजेरजों 78 पस्टनि मादाव 7 जोंनि सुबुंफोराल' साख्रिखौ मोननो हागोन, बेनिखायनो बेनि सायाव सांग्रांथि जानाया गोनांथि दं होननानै बुंथियो बिथाङा। बेनि अनगायैबो जोंनि लाइमोनफोरनि सायाव अननाय दंब्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे मेलेमजिबिफोर आरो गुबुन गुबुन आफादफोरा बेनि सायाव बिबान लानांगौ आरो BTCआव भेटेनारि डिपार्टमेन्टआव आसाम सोरखारनि थाखानाय नियम आरो रिजार्भेसन पलिसिनि गेजेरजों 78 भेटेनारि फिल्ड एसिस्टेन्टआव साख्रि थिसननो लानायखौ केन्सेल खालामनांगौ, नङाब्ला जोंनि बर' लाइमोनफोरा 10%ल' रिजार्भेसन मोनगोन, बे रोखा होननानै बुंथियो बिथाङा। बेनि अनगायैबो BTCनि जिब जुनार बिफाननि EM राकेश ब्रह्मआ मा पलिसि बाहायनानै रिक्रुटमेन्टखौ दैदेनलांनो नागिरदों आरो 6 शेड्युलाव बर' लाइमोनफोरनि थाखाय मोनखानाय रिजार्भेसननि पलिसिखौ बाहायालासे आसाम सोरखारनि थाखानाय नियम आरो रिक्रुटमेन्ट पलिसिखौ मानो बाहायखो आरो BTC सोरखारा मा फर्मुला बाहायनो नागिरदों बेनि सायाव सोंथि खालामो। लोगोसे BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया सोरनि बिथोन मोननानै बेबायदि फोसावनो हाखो बेनि सायाव नायबिजिरनाया गोनांथि दं होननानैबो बुंथिबावो बिथाङा। मोनद' हारिनो ST होनायनि सायाव सावरायनाया मा जाखो? मोनद' हारिया ST मोनसिगोन नामा? थारैनो आसाम सोरखारा मोनद' हारिनो ST होयोब्ला जों बर'फ्रा मा जागोन? गोबां सोंथि जोंनि गेजेराव बेरखांदोंमोन जेब्ला मोनद' हारिनो ST होनायनि सायाव सावरायनो थाखाय आसाम सोरखारनि डिपार्टमेन्ट अफ ट्राइबेल एफेयार्स प्लेनिफ्राय मोनद' हारिनि आफादफोरनिसिम लाइजाम हरदोंमोन आरो बिथांमोननि गेजेराव सावरायलायनायाबो मैया जोबनानै थांबाय। बे सावरायलायनायाव आसाम सोरखारनिफ्राय मन्त्रि डक्टर रनज पेगु आरो मन्त्रि पीयूष हाजरिका बिथांमोनहा दंमोन, नाथाय बे सावरायलायनायाव मोनद' हारिनो ST होनायनि सायाव सावरायलायनाय जायाखै। लाइजामनि गेजेरजों ST होनायनि सायाव सावरायलायनाय जागोन होननानै हांख्रायहरनायखौ लानानै निमाहा बिदों आरो गोरोन्थियै साफायजादों होननानैबो आसाम सोरखारनिफ्राय बुंथिदों होननानै फोरमायथिदों हांख्रायहरजानाय बिथांमोनहा। आरो बे सावरायलायनायाव जायनाखि मोनद' हारि जेरै मरान, मटाक, टाइ आहम,
चुटिया कच राजबंशी आरो आदिबासि बिथांमोनहा ओबीसी खथानि बेनिखायनो बिथांमोननि सुबुं अनजिमाखौ नायनानै आसामनि साख्रि बाख्रियाव बेसेबां जौखोन्दो रिजार्भेसन खालामनाया गाहाम बेफोरनि सायावसो सावरायनाय जादों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। मोनद' हारिनो एसटि होनो थाखाय सावरायनो लेंहरनायनि उनाव एसटि होनायनि सायाव सावरायालासे गुबुन खोथानि सायावसो सावरायनायखौ लानानै आसाम सोरखारखौ गोख्रों रावजों सोंखारिदों बिथांमोनहा आरो बिधान सभानि सावरायमेलाव दावराव दावसि एबा सोमावसारनाय जागोन साननानैसो आसाम सोरखारा सावरायनो थाखाय लेंहरदों होननानै बुंथिदों बिथांमोनहा आरो मोनफ्रोमबो बिसायख'थिनि सिगां एसटि होनायखौ लानानै खोथा बुंथिबोदों नाथाय बे खेबनि बिसायख'थियाव बेबायदि खाबुखौ होनाय नंला होननानैबो खुद्रिखांदों मोनद' हारिनि आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा। आसाम इयुथ अलिम्पिक्स 2022 आव क'क्राझार जिल्लानि 7 जुद' गेलेगिरिफ्रा मेडेल देरहासारनो हादों। थांनाय 22 जुलाइनिफ्राय गुवाहाटीनि इन्दिरा गान्धी एथलेटिक्स स्टेडियामाव जानाय आसाम इयुथ अलिम्पिक्स 2022 आव जुद' गेलेनायाव क'क्राझार जिल्लानिफ्राय 8 गेलेगिरिफ्रा बाहागो लाहैदोंमोन। 8नि मादाव 7 मेडेल देरहासारनो हादों। 7नि मादाव जयदीप नाडा सनानि मेडेल आरो जोंसार बसुमतारी, बिरदाव बसुमतारी, सानसुला नार्जारी आरो कंकना बर्मन बिथांमोनहा ब्रन्ज मेडेल देरहासारनो हादों। बिथांमोना फोरमायथिदों दि सिगांनि समाव बिथांमोना क'क्राझारनि साइ ट्रेनिं सेन्टाराव ट्रेनिं लायोमोन नाथाय साइखौ शिलंआव लांनायनि थाखाय 2 बोसोर मोजाङै ट्रेनिं मोनाखै। गाव गावनि जायगा गामिनि फोथार आरो ट्रेनिं होग्रा फोरोंगिरिनि न'फोरावसो ट्रेनिं लानो गोनां जादों जायनि थाखाय जेरैबायदि नांगौ बेबायदि गेलेनो हायाखै होननानै फोरमायथिदों बिथांमोना। जायनाखि ट्रेनिंनि थाखाय मोजां जायगा गैया इकुइपमेन्ट गैया बेनि थाखाय बिटिसि सोरखारखौ मदद होनो खावलायहरदों बिथांमोनहा मानोना जोंनि ओनसोलाव गोबां रोंगौथि गोनां लाइमोनफोर दङ जाय नेशनेल आरो इन्टारनेशनेलाव गेलेहैनो हागोन होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा। दिपेन बर'नि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफादा बङाइगाव IOCLजों सावरायलायदों। गासै 4 दाबिफोरखौ लानानैनो IOCL बङाइगाव रिफाइनारिनि चिफ जेनेरेल मेनेजार आरो रिफाइनारिनि हेड नयन कुमार बर'आ बिथांजों लोगोसे बिथांनि हानजा आरो एबसुआ सावरायलायदों। 4 दाबिफोरा जाहैबाय बङाइगाव रिफाइनारिखौ बड'लेण्ड रिफाइनारि बिमुङाव सोलायनाय मानोना बङाइगाव रिफाइनारिया दा बङाइगाव जिल्लायाव गैलिया बेयो बिटिसिनि 6 शेड्युलनि चिरां जिल्लायावसो गोग्लैयो जायनाखि IOCLआ नेशनेल इन्डास्ट्रि बेनिखायनो बेनि गेजेरजों जाहाथे जों सिनायथि मोननो हायो। बेनि अनगायैबो एलाहाबादखौ प्रयागराज आरो बम्बेखौ मुम्बाइ खालामनाय बायदि आरो आसाम सोरखाराबो आसामनि जिल्लाफोर आरो टाउनफोरनि मुंखौ सोलायनो थांखि फोसावदों। बेबायदियैनो बङाइगाव रिफाइनारिखौ बड'लेण्ड रिफाइनारि मुं होनो थाखाय दाबि दैखांदों। नैथियाव दङ 4th ग्रेडनि साख्रियाव ओनसोलनि रोंगौथि गोनां बेखार लाइमोनफोरखौ थिसननांगौनि थाखाय दाबि दैखांदों। 3थियाव दङ कर्परेट ससियेल रेसपन्सिबिलिटि CRSनि राङा बबेयाव बाहायजादों आरो रायजो राजाफोरनि मुलाम्फानि थाखाय बाहायजादोंना जायाखै बेनि सायाव डिटेल्स बिदों। 4थियाव दङ बङाइगाव रिफाइनारिखौ 2 MMTनिफ्राय 5 MMTसिम साहा बांहोनो नागिरदों आरो बेनि थाखाय बिटिसि सोरखारनिसिम लाइजाम लिरहरदों जाहाथे बङाइगाव रिफाइनारि ओनसोलखौ बांहोयोब्लाबो ट्राइबेलफोरनि हाखौ लाया मानोना बङाइगाव रिफाइनारिनि साहा गोबां बर' आरो ट्राइबेलफोरनि हा दं बिथांमोननि हाखौ जाहाथे लाया आरो बिथांमोनखौ जाहाथे होस्राङा बेनि सायावबो सावरायनाय जादों होननानै फोरमायथिदों दिपेन बर' बिथाङा। टकिय' अलिम्पिक्स ब्रन्ज मेडेलिस्ट बक्सार लाभलिना बरग'हाय बिथांजों गोबां मेन्टेलि हेरेसमेन्ट जागासिनो दं। बे खौरांखौ लाभलिना बरग'हाय बिथाङानो गावनि टुइटारनि गेजेरजों फोसावदों। बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला इउकेनि बिर्मिंहामाव जानो गोनां कमनवेल्थ गेम्सनि थाखाय ट्रेनिंआव दं नाथाय थांनाय टकिय' अलिम्पिक्सआव ब्रन्ज मेडेल देरहाहोनाय बिथांनि कच सानैखौ ट्रेनिंनि केम्पआव हाबनो होआ। गोबां खावलायनायनि उनावसो हाबनो होयो नाथाय बेनि उनावबो दा 2 कचनि मादाव सासे कचखौ भारतआव दैथायहरफिनबाय। बेनि अनगायैबो गेलेनाय जानायनि 8 साननि सिगांनिफ्रायनो बिथांनि ट्रेनिंआ बन्द जानानै दं जायनि थाखाय मेन्टेलि गोबां हेरेसमेन्ट जानो गोनां जादों होननानै फोरमायथिहरदों बिथाङा आरो बेनि थाखाय गेलेनायावबो गोसो होनो हायाखै होननानै फोरमायथिहरदों। बेनि अनगायैबो फोरमायथिबावदों दि सिगांनि समावबो बेबायदिनो राजखान्थि सोलिदोंमोन जायनि थाखाय वर्ल्ड चेम्पियनशिपआव मोजाङै गेलेनो हायाखै नाथाय बे खेबाव बेबायदि राजखान्थिखौ नेवसिनानै भारतनि थाखाय मेडेल लाबोनो नाजागोन होननानै गावनि टुइटारनि गेजेरजों टुइट खालामनानै फोरमायथिहरदों बक्सार लाभलिना बरग'हाय बिथाङा। मख'नो गोनांदि टकिय' अलिम्पिक्सआव ब्रन्ज मेडेल मोननो हानायाव मदद होनाय कच सासेनि मादाव सासे कचखौ भारतआव दैथायहरनाय जाबाय आरो सासे कच सन्ध्या गुरुं बिथांखौ भारतसिम दैथायहरनाय जायाखैब्लाबो कमनवेल्थनि ट्रेनिं केम्पआव हाबनो होनाय जायाखै होननानै फोरमायथिदों लाभलिना बरग'हाया।
हुग्राजुलि ओनसोलनि सिङाव थानाय धुपगुरि गामिनि थागिबि समबार बसुमतारिया सेकेन्द्राबादाव खामानि मावनो थांनानै गोमानानै दङ। नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 19 जुलाइ 2022 खालाराव सेकेन्द्राबादाव बिथाङा सौहैबायमोन, नाथाय लोगोफोरजों आन्दायलायदों आरो लोगोफोरा नागिरब्लाबो बिथांखौ मोननो हायाखै आरो फन खालामबाबो बिथांखौ मोननो हायाखै। बेनिखायनो सोरबाफोर बिथांखौ नुसनबायोबा 7086664769 नङाबा 8135840314 जानबुं नाम्बाराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।